बेमार হইছে फाथर হইছে लोगोफोर साफ्रोमखौबो आंनि इउटिउब चेनेलाव बरायबाय लोगोफोर आरो नोंथांमोनखौ आं आसा खालामबाय बे भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै मानो होनब्ला आङो हस्पिटालाव दं बे जोंनि सिभिल हस्पिटाल बे हस्पिटाला गोदानै लुफुंजानाय जोबोर साफा एखेबारे मोजां जेरैबो साफाथार आरोना मोदानलायनाय जोंलायलायनाय आरोना आं बेवहाय दसे सम थांदोंमोन सिगां समाव थाङाखैमोन आङो दा थांनानै बे हस्पिटालखौ आं जोबोर मोजां मोनदों मानो होनब्ला आङो बेवहाय भिडिअ खालामनाय जाहैबाय नोंसोर नुबाय बे भिडिअनि गेजेरजों हस्पिटाला मा रोखोमनि ओरैबायदि मोजां साफा आरो बेवहाय मानसिफ्रा थांनानै बेमार आजारफोरखौ नायजायो दा बेवहाय माने डाक्टारफ्राबो थाबाय थायो आरोना बाहेराथिं नायदो नै बिबार बायदिसिना बिफां लाइफां साजायनो थाखाय गुवार स्पेस जायगा दोननाय जादों नायदो बाहेरायाव माबायदि मोजां नुदों ओरैबायदि मोजां माने बिफां लाइफां फुल बायदिसिना गायनो थाखाय आरोना बे हस्पिटाला गोदान बेवहाय दा बर्थमान मैला मैथा गैथ'वा बेखौ साफा लाखिनो हागोन आरोना माखासे गाइडलाइन होयोब्ला दा पाब्लिकफ्रा बेयाव बारा गैयामोन दिनै आङो माने आंनि बिसिखौ लांदोंमोन दा नै मानसिफ्रा दङ थांबाय माने चेकआप खालामजाखाना थांबाय आरोना नुबाय नोंसोर बे भिडिअनि गेजेरजों आंनि बिसिखौ माने बिजि थुनायखौ दा नार्सआ बिजि थुगासिनो दं आरोना मानसिनि जिउ बुंस'नो हाया मा जायो मा मायो दसे समावनो दा हस्पिटाला जोबोर गोनांथार बेनि थाखायनो आङो नोंथांमोनखौ बे भिडिअनि गेजेरजों माने देखायबाय हस्पिटालाथ' गोदानै एखेबारे मोजांथारोना दा बिजि थुगासिनो आङो MRM हस्पिटालाव थांदोंमोन बे लामायाव थानानै आङो टाउननि थांलाय फैलायखौ हान्था मेलाखौ नायदों मानो होनब्ला हस्पिटालनि बाहेरायाव दंमोन आरो दा नुबाय नोंसोरो मोनानि सम मानो होनब्ला मुलिया बे जोंनि दतमा सिभिल हस्पिटालनि फार्मासियाव गैयामोन आरो जों नै दसे सम लामायाव जिरायबाय ओरै लङानि बे सेराव आरोना